खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादा मैया क'क्राझार कारिगावनि मालसिं र'डआव थांनाय 19 जानुवारि 2026 खालार मोनानि 7:30 रिंगायाव जानानै थांनाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ हमनानै आयेन बादियै गोख्रोङै साजा होनो क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती एसिसनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइ दैथायहरदों। दाबिफोरा जादों सिखना राजा बिस्मित बसुमतारी 33 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारग्रा आरो प्रभात ब्रह्म 51 बोसोर बैसोनि आरो जागिराज ब्रह्म 15 बोसोर बैसोनि सुबुंखौ गाज्रियै बुथारनो नाजानाय जाथायजों सोमोन्दो गोनां दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रोङै साजा होनाय। जाथायखौ गोजौ थाखोनि नायबिजिरनायजों लोगोसे गोजौ एबा सिं ओनसोलाव थानाय बर' आरो सान्थालि गामिफोराव थोजासे रैखाथि हान्जा दैथायहरनाय आरो सिखना राजा बिस्मित बसुमतारीनि मुङै 20 लाख रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे बिथांनि बिसिखौ सोरखारि साख्रियाव थिसननाय आरो आघात जानाय प्रभात आरो जागिरेसनि देहाखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय साफायाव 2 लाख रां होनाय दाबिफोरखौ लानानैनो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइखौ मैया दैथायहरनाय जायो होनना मिथि मोनदों। कारिगाव मालसिं र'डआव थांनाय 19 जानुवारि 2026 खालाराव दुथांफोरा सिखना राजा बिस्मित बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन। बे जाथायखौ बिथा खालामनानैनो थांनाय 20 जानुवारि खालारनिफ्राय ओनसोलनि सिङाव गोग्लैनाय बावरागुरि आवदां बाजार 6 नं बासबारि हालदैबारि गुदि फरायसालि आरो कारिगाव गेजेर आरो गोजौ फरायसालियाव बर' आरो सान्थालि मोन्नैबो हारिनि सुबुङा रैखाथि बादा एबा रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों। बेखौनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मिरु एबसु क'क्राझार जिल्ला एबसु सा दखरा आरो कारिगाव दालाइसा एबसु जथायै रैखाथि बादा रिलिफ केम्पआव थांनांनाय बर' आरो सान्थाल मोन्नैबो हारिनि सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि क'क्राझारनि थासारिया लासै लासैनो दिदोम जाबोगासिनो दं, थेवब्लाबो सिं सिं नारसिननाया सोलिबाय थायो होनना मिथि मोनदों, जायनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव आर्मिनि फ्लेग मार्च खालामनो गोनां जादों। गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै पुलिस बिथोनगिरिया सिगांनिफ्रायनो क'क्राझाराव रौनिया हान्जाफोरखौ थिसनदों। बर' आरो ट्राइबेल हारिनि गेजेराव दावराव दावसि जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा गाव गावनि न'निफ्राय खारखोमानानै थानो गोनां जादों एबा आनज्रायना थाथ'नो गोनां जादों। खौरां मोननाय बादिब्ला मोन्नैबो हारिनि गासै 1240 सुबुंफोरा मोनबा बादायाव आश्रय लानो गोनां जादों। बिसोरनि गेजेराव हारिसा एबा हारिनि सुबुंफोरा कारिगाव गोजौ फरायसालियाव फरायदों। गुबुन फारसेथिं बर' हारिनि सुबुंफोरा गोजोनपुरि आमिनपारा एलपि फरायसालियाव आश्रय लानो गोनां जादों। आश्रय बादायाव थानाय बांसिनानो गथ'साफोर, आइजोफोर आरो बैसो जानाय सुबुंफोर। थांनाय सानखालि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो ओनसोलाव थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला कारिगाव ओनसोलनि सावथाल गेजेराव थानाय सावथाल गामि सेराव थानाय बर' सुबुंफोरा बुंनो थाङोब्ला क'क्राझारनि कारिगाव मानसि बुथारनाय जाथायखौ लानानै जायगा जायगा गाज्रि गोहोम गोग्लैदों। क'क्राझार चिरां सिमना साखाथियाव थानाय सनापुर बावरागुरि गेलेग्रा फोथाराव दायो रैखाथि बादायाव दोननो गोनां जादों। गोबां नखरफ्रा रैखाथि बादायाव थाहैनो गोनां जादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों। गामिनि गाहाय गावबुरा जनेन्द्र बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझारनि थासारिखौ नोजोर होनानै गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोराबो ससियेल मिडियायाव बाहायग्राफोरखौ एबा ससियेल मिडिया बाहायग्राफोरखौ नंखाय भिडिअ खालामना फोसावनो नाङा होननानै सांग्रांथि फोसावनाय जादों। क'क्राझार कारिगाव आसामनि एडिजिपि अखिलेश सिंह प्रसाद बिथाङा बे बाथ्राखौनो फोरमायदों आरो आयेन आब्रुथिखौ नोजोर होनानै क'क्राझाराव रिलिफ केम्पफोरखौ बिथांमोना नायगिदिंहैदों। जोबथारनायाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा एबा सिनायजानाय फावखुंग्रि मिथि नार्जारिया उन्दै हौवासा गथ' मोनबाय। बिथांनि नखरनिसिम एबा बिथांजोनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। गोजोन खुसियै जाहाथे बिथांजोनि नखरा थानो हायो। मिथि नार्जारिनि फिसाया थांनाय सानखालि समाजारि बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों। उदालगुरिनि बेरगावआव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिनि चेक रानदों। 45 नं बेरगाव समस्तियाव आइजोफोरनि जौगाथायनि थाखाय होनाय मुख्यमन्त्री महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों 10,000 रांनि चेक राननानै होदों थांनाय सानखालि।
बेरगाव स्टेडियामाव खुंजानाय चेक राननाय हाबाफारियाव आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी, मन्त्रि चरण बर', इएम लोमस्राव दैमारी, प्रेस मुसाहारि, एमसिएलए अर्जुन बसुमतारी, दिगन्त बरुवाजों लोगोसेनो बिजेपि बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। 77थि सुबुंखान्थि साननि थाखाय हादोरारि राजथावनि दिल्लीयाव गुवारै साखाफारा जागासिनो दं। 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालाराव बे सानावनो भारतनि संबिजितखौ नाजावनाय जादोंमोन। बेखौनो बिथा खालामनानै फैगौ 26 जानुवारि खालाराव हादोरनाङैनो सुबुंखान्थि सानखौ फालिनाय जागोन आरो दासान्दि साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बोसोरफ्रोमबोनि बायदिनो बे सानखौ गोरलैयैनो फालिगोन आरो गोरोबलायना आरो दिल्लीयाव बायदि रोखोमनि हाबाफारि खुंनाय जागोन। 77थि सुबुंखान्थि साननि थाखाय राजथावनि दिल्लीयाव गुवारै साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। गोदान दिल्लीनि राजपथआव जानो गोनां पेरेडखौ नायनो थाखाय गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय गासै 10,000सो जर'खा आलासिफोरखौ हांख्राय हरनाय जादों। हांख्राय जानाय आलासिफोरनि गेजेराव जायफोर सुबुंफोर एबा जाय साख्रि मावनाय साबसिन बिहोमा होबोदों, साबसिन गोदान दिहुनग्रा, स्पर्ट्स, सेल्फ हेल्प ग्रुपफोर आरो गुबुन गुबुन सरकारनि हाबाफारिनि सिङाव खामानि मावबोनाय सुबुंफोर बिथांमोनखौ हांख्राय हरनाय जादों आरो बिथांमोनखौ हादोर दानायाव आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय गुबुन गुबुन जौगाहां खामानिफ्राव बिथांमोननि बिहोमाखौ मान होनो थाखाय जर'खा आलासि महरै हांख्राय हरनाय जागोन। मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि बे जर'खा पेरेडआव इउर'पियान काउन्सिलनि आफादगिरि एन्टनिय' कस्टा आरो इउर'पियान कमिसननि आफादगिरि उर्सुला von der Leyenआ गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। कारिगाव मालसिं र'डआव थांनाय 19 जानुवारि 2026 खालाराव दुथांफोरा सिखना राजा बिस्मित बसुमतारी मुंनि बर' सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै एबसुनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिदों। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मन'ग्रेड आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै दुखुथिया नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसेनो राजा बिस्मितखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ आयेन बादियै गोजौ थाखोनि साजा होनांगौनि थाखाय सोरखारखौ नारसिननायाव जयै खामानि मावलांनायनि खोथा होदों। मिरु बाजेट जथुम्माया खाथि सफैगासिनो दं। मिरु रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामना 1 फेब्रुवारि खालाराव मिरु बाजेटखौ गथायगोन। बाजेट दिन्थिनायनि सिगां गोबां रांखान्थियारि कम्पानिफ्रा इयुन रादाब होदों। रांखान्थियारि कम्पानि एक्सिस सिकिउरिटिया खालामनाय इयुन रादाबनि बायदिब्ला बे बाराव मिरु बाजेटआ गोबां स्टकफोराव गोहोम खोख्लैगोन। कम्पानि रोंग'साफोरा बुंनाय बायदिब्ला केपिटेल एक्सपेन्डिचार एबा केपेक्स बांनायजों बेंकिं सेक्टरा मुलाम्फा जागोन। बेबादि थासारियाव एसबीआई, एचडीएफसी बेंक, बेंक अफ बर'दा, आईसीआईसीआई बेंकआ मुलाम्फा जानो हागौ। बेबायदिनो हादोरनि इनफ्रास्ट्राक्चार सेक्टराबो मुलाम्फा गोनां जागोन। रोंग'साफोरा मिजिंथिदों दि बे खोन्दोआव पुन्जिनि खरसाया 10 निफ्राय 15 जौखोन्दोसिम बांगोन, जायनि जाहोनाव अल्ट्राटेक सिमेन्ट, दालमिया, बार', जेके सिमेन्ट, अम्बुजा सिमेन्टफ्रा मोजां दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन। बे रां बावजानिफ्राय हादोरनि फार्मा आरो सावस्रि सिबिथाय दारिमिनफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। बे मिजिंथिनायजों सान फार्मा, एप'ल हस्पिटालफोर बायदि सावस्रि सिबिथाय कम्पानिफोरनि शेयारनि बेसेनफोरा बांनो हागौ। रुपुहिहाटनि कटपारायाव नगाव पुलिसनि नाजानायाव आरो रुपुहिहाट पुलिसनि हेफाजाबजों आसाम पुलिसआ गामि गामि सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे जर'खा राहा लानाय जादों। गिबि खेबनि थाखाय नगाव जिल्लानि रुपुहिहाट पुलिसआ लोब्बा थानाय पुलिस आरो सुबुंफोरनि गेजेराव जानथायखौ खमायनो थाखाय बे राहाखौ लादों। नाथाय रायजो राजाफोरखौ बांसिन सांग्रां आरो सांग्राङै खालामनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। पुलिसफोरा खालि रायजो राजाफोरनि लोगोआव थाया, बेनि सोलाय बिसोर मानसिफोरजों लोगोसेनो दं, जाहाथे जायखिजाया जेंनाखौ थोंजोङै बिसोरनि सिगाङाव गोरलैयैनो सुस्रांनो हायो, बेखौ दिन्थिनो हायो। बेनि अनगायैबो रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन पुलिस अफिसारफोरजों साननाय हनाय सोलाय सोल' खालामनो हागोन। पुलिसनि बेबादि आगानजों सरासनस्रा गामिनि सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। बबे केसफोरखौ बबेहाय सुफुंनांगौ बेनि सोमोन्दै पुलिसआ रायजो राजाफोरनो गुवारै फोरमायथि होयो, जायनि गेजेरजों जायगानि सांग्रां थागिरिफोरखौ मिथिनो मोनोदि बिसोरो माबोरै बांसिन मुलाम्फा जानो हागोन। बेनि सांग्रांथि मेलाव सुरजत दत्तनि रुपुहिहाट पुलिसनि थानानि एसपि आरो गोबां गुबुन पुलिस अफिसारफ्राबो बाहागो लानानै बे गोनांथार हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। जारिमिनारि जनबिल मेलाया गाबोननिफ्राय जागोन, जेराव गाबोननिफ्राय 24 जानुवारि खालारसिम जागिर'डआव जागोन। सानथामनि हाबाफारि लानानै जागिर'डनि जनबिल रुगुङाव जागोन। संसाराव गोमालांनाय सोलाय सोल' दोरोङारिफोरजों जनबिलनि माखासे महरखौ नुनो मोनगोन।
जेराव सोलाय-सोल' खान्थिया बेयाव दिन्थिनाय जागोन। हाजोनिफ्राय आबादारिफ्रा बायदि रोखोमनि आबाद दिहुनथाइफोरखौ लाबोनानै बेयाव सोलाय-सोल' खालामफैगोन। कार्बि आंलं आरो मेघालयनि 100निबो बांसिन गामिफोरनि माखासे सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैगोन एबा ज' जाफैगोन। मेला कमिटिया बेनि थाखाय साखाफारा जाखाबाय। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो ज'नबिल हायाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों हाजो हारिफोरनि गोरोबलायनायखौ दिन्थिगोन। गोदान मुगानि रांनि दाहारखौ आलादायै दोननानै ज'नबिलनि बेंकफोरा मुलुगखौ खोमानानै लानाय सोलाय-सोल' दोरोङारिफोरखौ दिन्थिनो लादों। मख'नो गोनां बाथ्रा दि गाबोन फुंबिलियाव फिरफिला दैखांनाय आरो गोथार फोरबोजों लोगोसे टिवा हारिमुजों सोमोन्दो थानाय न'फोरखौ बेखेवनाय जागोन। बेजों लोगोसे गोबां सुबुंफोरा मेलायाव मुवा बेसादफोर सोलाय-सोल' खालामनो फैगोन। 23 जानुवारि खालारनि फुङाव सोलाय-सोल'नि जारिमिनारि दोरोंखौ फालिनानै बाजारखौ बेखेवनाय जागोन। बेनि उनाव ज'नबिलनि रुगुङाव गोबां बिबांनि ना हमनाय फोरबो खुंनाय जागोन। बेनि अनगायैबो बे हाबाफारिनि बाहागो महरै गेजेर आसामनि दोरोङारि टिवा राजानि बिजिरसालियाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्ता बिश्व शर्माया सा 22 टिवा राजाफोरनो राजफोलेरनि नेरसोन बान्था होगोन। बेजों लोगोसे टिवा आरो असमिया रावनि खन्थाइगिरिफोरनि जथुमा, मोसानाय आरो मेथाइनि बायदि बायदि हाबाफारि आरो जाग्रा आदारफोरजों लोगोसे मेला खुंफुंनायखौ नुनो मोनगोन। इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनजों खुंजानाय सिभिल सार्भिस आनजादखौ उथ्रिनाया गोरलै नङा। नाथाय आइएएस एबा आइपिएस अफिसार जानायनि उनाव गोबां मावख'गिरिफ्रा गोबां समावनो दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनो गोनां जायो। बावैसो सिगां कर्नाटक केडारनि सासे आइपिएस अफिसारनि खामानिया खौरां बिजोङाव माहारियारि सुरक्षा जानानै फैदों, जेराव ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों दि कर्नाटकनि गागि आइपिएस अफिसार डक्टर ख'रां चन्द्र रावआ गावनि मावख'नि खथायाव सासे आइजोजों मोगा-मोगि जानाय समाव हमजादों। 2026 मायथाइनि जानुवारि दानाव भाइरेल जानाय बे भिडिअ'आ हादोरसानि राजखान्थि आरो खुंथायारि बिथिंफोराव गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। भाइरेल भिडिअ'नि उनाव कर्नाटक सोरखारा बिथांखौ सासपेन्ड खालामदों। मख'नो गोनांदि राव बिथाङा गिबि खेबनि थाखाय बेफोरबादि दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनो गोनां जादों। बेनि सिगां बिथांनि बिसिनि फिसाज्ला रनिया रावजों लोगोसे आयेन बेरेखायै सना जगायनायनि मोनसे केस दंमोन, जेराव आइपिएस मावख'गिरिया नखरारि आरो गावारि जिउआव गाज्रि मुं थासेयावबो गोजौ मासियाव प्रम'सन जादोंमोन। डक्टर ख'रां चन्द्र रावआ कर्नाटकनि केडारनि आइपिएस अफिसार आरो दासान्दि डिजिपि बिबानाव दं। बिथांनि जोनोमा 7 मे 1966 मायथाइयाव अन्ध्र प्रदेशआव जादोंमोन। जाय बिथांजोआ अख्राङाव दावबायनो मोजां मोनो, बिथांजोआ आजिरा लागोन। सुनिता उइलियामआ 2026 मायथाइनि जोबनायथिं आजिरा लागोन होननानै फोसावदों। 60 बोसोर बैसोनि बारग' नेभि अफिसार आरो अख्रांमा दावबायारि सुनिता उइलियाम्सआ 27 बोसोरनिफ्रायनो अख्रांमा बिजिरसंनायाव नांथाबनानै दंमोन। सुनिता उइलियामआ अख्रांमायाव बांसिन सम हगारनायनि रेकर्डबो दं। बिथाङा मोनथाम स्पेस स्टेशनफोराव गासै 608 सान थाखांबाय। सुनितानि मुङाव गासै मोन 9 स्पेस फ्लाइटफोर दं। बावैसो सिगां बियो आरो सासे लोगोआ माखासे मेकानिकेल जेंनाफोरनि थाखाय थिखानाय समनि रुजुनायाव गोबाव सम अख्रांमायावनो थानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि उइलियाम्सआ आगस्त 1998 मायथाइयाव जनसन स्पेस सेन्टाराव गावनि अख्रांमा दावबायारि फोरोंथायखौ जागायजेनदोंमोन। 9 दिसेम्बर 2006 मायथाइयाव बिथांखौ एक्सपेडिशन 14 आव बाहागो लानो थाखाय STS-116 स्पेस शटल डिस्कभारी क्रुआव ज' जानानै इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव दैथायहरनाय जादोंमोन। एप्रिल 2007 मायथाइयाव हानजानि रासियानि सोद्रोमाफ्रा एक्सपेडिशन 15 आव बिथांखौ दैथायहरदोंमोन। मुलुगनाङारि थाखोआव भारतनि बेडमिन्टनखौ गोदान सिनायथि होगिरि गेलेगिरि साइना नेहवालआ बादायारि गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय। गोलाव सम आसियाव दुखु मोननायनि उनाव गेलेगिरिया जोबथारनायाव गेलेमु मुलुगखौ बिदाय होबाय। 2023 मायथाइयाव साइनाया गावनि केरियारनि जोबथा मेचखौ गेलेदोंमोन। बै समनिफ्रायनो स्टारआ कर्टनिफ्राय गोजानाव थादोंमोन। गावनि दानि देहायारि थासारिखौ नोजोर होनानै बिथांजोआ दिनै बे गोनांथार थिरांथाखौ लादों। मख'नो गोनांदि मोनसे पडकास्टआव बेडमिन्टन क्वीन साइना नेहवालआ बुंदों दि गावनि आथिंनि लिगामेन्ट आरो कार्टिलेजआव गोब्राब जेंनानि थाखाय बियो सिगांनि बायदि गोख्रों ट्रेनिं लानो हायाखैमोन। चाइनाया बेखौबो बुंदोंमोन दि आंनि अफिसियेल रिटायारमेन्ट फोसावनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा। सुबुंफोरा लासै लासै बुजिगोन दि चाइनाया दा गेलेयाखै होनना। बुहुमनां बेडमिन्टनाव जौसिन मासि आवग्रिनो थाखाय सानफ्रोमबो 8 आरो 9 घन्टा प्रेक्टिस खालामनो नांगोन। आंनि देहाया 2 घन्टानि बारा सामलायनो हायाखै, बेनि थाखाय आं बेयाव जाथावना नङा होननानै बिथांजोआ फोरमायदों।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।